आसनिया जोंनिबो नङा। बिटिआर गभर्नमेन्ट सोरबा हाग्रामा सोरबा प्रमद बर' बेजों नङा। बे जाहैबाय मा सेन्ट्रेल गभर्नमेन्ट। सेन्ट्रेल गभर्नमेन्ट माबोरै जाखो बेखौ नोंथांमोना मिथिनानै ला। खारन आङो खोनाबाय थादों बिपिएफनि मानसिफ्रा गावसोर होनाय होननानै दला दामबाय थादों। जोंनि मानसिफ्राबो आइ आफाफ्राबो गुबै बाथ्राखौ मिथियाव नंगौ सानो। नंगौ नामा? बिसोरनो होमारदों नामा? बेबादि बाथ्राखौ सानो। आरो आंनाव जोंनि कर्मिफ्रानो जोंनि बिसिडिसिनि मेम्बारफ्रानो आंनाव सोङो, सार माथो बिपिएफनि मानसिफ्रा ओरै ओरै होनदों, गावसोरसो होदों होननानै बुंनानै लायो। बे समाव आं बुङो, नोंथांमोनहा माथो बुंखो? बिथांमोनहा जोङो बिदि माने जुक्ति होनो हायाखिसै, जों ओरैनो खोनासंनाल' थादों। आं अब्ला बुंदों, नोंथांमोनहा बिराद गिदिर भुल खालामबाय। बिसिडिसिनि चेयारमेन जानानै, बिसिडिसिनि मेम्बार जानानै, पार्टिनि सोद्रोमा जानानै, मावथि जानानै आरो गामियाव एसे लेखा गोरों मानसिफ्रा मिथिना लानांगोन। बाथ्राया क्लियार। दहाय मन्त्रि बुंनाय बायदि 2011 सनाव माने न'खर न'खर हाबनानै इक'नमिक सेन्सास खालामदों। न'खर न'खर थारमाने मानो सेन्सास खालामदों? भारत देशखौ मोनसे दावगानाय देश खालामनांगौ। दा दावगानांगौबा, उन्नति जानांगौबा भारताव थानाय नागरिकफ्रा जाहाथे गोरिब जाया, बे गोरिब अबस्थाखौ माने डेभेलप खालामनांगोन। बेखायनो मा खालामबाय भारत सरकारा, भारतनि सिङाव थानाय जेसेबां गामि दङ बे गामियाव हाबै हाबै न' न' हाबनानै सोर गोनां सोर धोनि, सोरहा बेसेबां सम्पति दं, मोसौ मोसा बेसेबां दं, बे टटेल सेन्सास खालामनाय जादों। नङा होमबा? 2011 बावबाय नामा नोंथांमोनहा? 2011आव इक'नमिक सेन्सास खालामदों। 2011आव खालामना फाथायहरबाय, लिरनानै हरबाय। बेखौ खालामनाया ब्लकनिफ्राय खालामदों, ब्लकनिफ्राय खालामबाय। हयथ' बै समावहाय बिपिएफ सरकार दंमोनखाय जोंनि जेनेबा बिसिडिसिनि कर्मिफ्राबो थाफानांबाय। दा जों जेरैहाय जेरै मावनांदों। बेनिफ्राय बे लिस्ट हरनायखौ लानानै आरो 2018आव एक्सुवेलि लिरना हरनाया नंमारगौ ना नंमारा बेखौ भारत सरकारा नायनो थाखाय मा खालामबाय, जिअ'टेक खालामदों। दालाय न' न' हाबनानै माबाखै होनबा, माने फट' खेबाखै होनबा? बे फट' खेबनाया बेनो। दा बे फट' खेबनायावनो नोंथांमोननि नैबे अन्थाइबिल बिसिडिसिना एसे थालांदों। जिआरएसआ बै समनि जिआरएसआ मा मावनांगौ मा मावनानै होखो जों मिथिला। आङो जिआरएसजोंबो रायज्लायदों, आच्चा मानो थालांखो, बेथ' बिराद अन्नाय जाबाय, नङा होमबा? मानो थालांखो, बिराद अन्नाय जाबाय। जिआरएसआ बुंबाय आंबो हरदोंमोन, नाथाय कम्पिउटाराव मा जाखो आं मिथिला, बिथाङा बुंबाय। बेनिफ्राय जोङो उनावहाय जों बिडिअजों रायज्लायबाय, बिटिसिआवबो रायज्लायबाय, बेनिफ्राय जोङो पिडिजोंबो रायज्लायबाय, नाथाय जायाखिसै। बाथ्रा बेसो रायजोफोर। बेखायनो नैबे अन्थाइ बिलाव थालांनाया बे माने नोंथांमोनहाबो मोनाखिसै ना होमबा? आङो बिराद दुखु मोनदों, खारन नैबे अन्थाइबिल प्राइमारिया जाहैबाय मा बिटिआरनि गेजेराव दै, बिटिआरनि गेजेराव सिंगोल हारि, खालि बर'ल' थानाय बिसिडिसि होनना बुंबा बे, नङा होमबा? जोंनि बनरगाव समस्थियावथ' बेल', गासिबावबो लगाय लथाय दङ। बंसिगावआवबो माखासे राजबंसि दङ, बनरगावआवबो माखासे बांगालफोर दं, नङा होमबा? राजबंसि दं। मैखोम बर'ल' थानाय नैबे बिसिडिसियानो दुखु गोनां जाथाय जानानै थांबाय। दा बेखायनो आं गोसोआव दङ, आङो बेखायनो होनदों, नेक्स्ट जुदि न'आ जुदि फैबावोबा अन्थाइबिल बिसिडिसिखौ एसे आलादा रोखोमै नोजोर होनाय जासिगोन, नङा होमबा? खारन अन्थाव बाथाव जाबाय, खाथि खाला मोनजोबथारबाय, बे जायगानि माबाफ्रा थालांबाय। बेखायनो आं दिनै बेखौ बुंबाय। खिन्थु दहाय बुंनाय बादि जेनेबा अनसाय बिथांखि गियान सोरां, अनसाय बिथांखिया मा बे बाथ्राखौ हयथ'बा माखासे जोंनि आइ आफाफ्रा मिथिया। अनसाय बिथांखिया नैबे दे, जोंनि आइजोफोरखौ प्रमद बर' सारा मोनसे नोजोरा होबाय थादों। थारमाने बे लामा सामा जोंनि आइजोफ्रा मैगं बायस'नानै जे फानो 2000 3000 थाखा लानानै, दा बेखौ बोरैबा सहाय होनो हायो नामा बिदि होननानै जोंहा प्रमद बर' सारा अनसाय बिथांखि मोनसे समस्थियाव। 200 जन माने First phase, second phase, third phase हाबबाय दा। हो मोनसे समस्थियाव 200 जन होनाय जादों आरो बेखौनो जोंहा बे 200 जनखौनो जोङो प्राइमारि वाइसआव रानबाय। जोंहा BCDCया गासै 12था, ओमफ्राय क'क्राझार टाउना 1 वार्ड नाम्बार गोलैयो। गासै प्राइमारि लायोबा 13था जायो टाउनजों लानानै। बे 200थानि गेजेराव आरो मा जाबावो मिथिनानै लानाया दरखार दे, नङाबा प्राइमारिनि BCDCनि चेयारमेनखौ भुलसो बुजिगोन। बे 200थाखौनो जोंहा आरो BJPजों जोंजों रानबावनांगौ जायो, मिथिबाय? दा राजिब बांगाला जेनेबा BPFनिमोन, देरहानानै BJPयाव हाबहैबाय। समस्थियावसो 200था हरदों। बे 200थाखौनो UPPLआ 100था आरो BJPया 100था राननांगौ जायो। दा 100थाखौनो जोंहा बे जोंनि सापर्टारफोरनो राननो गोनां जायो। बेवहायनो हयथ'बा बबेबा गामियाव गांसे, बबेबा गामियाव गांनै, गांथाम हयथ' माने बिदिल' गोलैदों। बाथ्राया बे आरो। बेखायनो सोरबा BCDCनि चेयारमेनखौ हयथ' नोंथांमोना दुखु मोननो हागौ, नाथाय बाथ्राया बे नङा। थिग बिदिनो बेबादिनो जेनेबा गियान सोरां फरायसाफोरनि थाखाय जाय फरायसाफ्रा बिराद मोजां साथ्र, जेनेबा न'खरा बिराद गाज्रि अबस्था गाज्रिथार, एसे 5-6 हाजार थाखा मोनोबानो, सहाय मोनोबानो साबसिन रोखोमै फरायनो हागोन, बेबादि मानसिनोबो प्रमद बर' सारा 5,000 खरि समस्थियावहाय माने First phase, second phase, third phase जाबाय, बेयावबो 200 होदों, बेहायबो जों 100 राननांगोन। आं मिथिनायाव जोङो BTRआवहाय दिनैसिम माने 9,000नि बारा, 9,000नि बारा दहाय बुंनाय बायदि 9,200 जन साथ्रफ्रा 5,000 मोननाय जाबाय। 9,000सो जोंनि आइजोफ्रा फिसा फिसा बे मैगं फाननानै जाग्रा आइजोफोरनो 9,000सोनि बारा जाबाय, बिथांमोननो 5,000 होनाय जाबाय। रग निर्मलनि खोथा दहाय जे बुंदों जे बानुगाव 10,000 सासे मानसि मोनदों, नङा होमबा? जोङो दाखालि बे पाटगावआवनो जोङो जोंहा MP जोंहा रोनगोरा नार्जारियानो रानदों 10,000। नाथाय जोङो रग निर्मलनि थाखायबो दा हरदों, खिन्थु फैयाखै। सेगा हयथ' बावैनो फैगोन। आरो लेटेस्ट जोङो दा रग निर्मल अनसाय बिथांखि गियान सोरां, गियान सोराङा 100 जन, अनसाय बिथांखिया 100 जन, रग निर्मला 80 जन जोङो दा सायख'बाय। दहाय आंनाव सहि लांफैदों, बे सहि आङो होबाय, बेखौ BTCआव फाथायहरगोन। गामि गामि जायफोरनाखि मानसिया बेमाराव गोलैदों दे, बयबो हयथ'बा मोनजानो लुबैनायाबो थिग नङा। सोरबाबा पेरालाइसिस जाबाय, दाखालि जेनेबा सासे मोनदों ना होमबा, बिराद मोजां मानसिया मोनदों, माने मोजां माने मोनथावथाव मानसियानो मोनदों। जों नायगिरदों मा पेरालाइसिस जानाय, केन्सार जानाय, टिभि जानाय, हो माने बेमार जानानै जाहाथे खुनु सोलियै मानसिफोरखौ जों नायगिरदों, जाहाथे एसे सहाय मोननानै थांनानै थायो बे आरो। दा मोनथाम माबाखौ जोङो मोनबावगोन, रग निर्मल, गियान सोरां आरो बेनिफ्राय अनसाय बिथांखि जोङो BTCआव हरबाय आरो सेगा फैनो हागौ बे आरो। दा बेनिफ्राय बुंनांगौआथ' अनेक दङ, दहाय माखासे खोथा बुंबाय। दा एक्सुवेलि जोङो बेनिफिसारिफोरखौ लोगो हमनायजों लोगोसे जोंहा मा माखासे बाथ्राफोरखौ जोंनि रायजो राजाफ्रा गोबां बाथ्राखौनो मिथिया आरो बेनि गेजेरावनो सोरबाबा हाबखावनानै माने नंखाय बाथ्रा बुंनाय, फोलानाय, प्रपागान्दा खालामनाय बे जिनिसा जाबाय थादों। बेखायनो रायजो राजाफ्राबो खामानियाव बेस्थ' थायो, दिनै मा जादों मा जायाखै बे गोजौनि बाथ्राखौथ' खबर लाबाय थानो हाया, जोंबो जेनेबा गिदिंबाय थानो हाला। बेवहाय माखासे बाथ्राफोरखौ मिथिनो मोना आरो मिथिनो मोनैयावनो एसे गोनो गोथो साननाया फैयो। बेखायनो आं दिनै बुंगोन, जोंहा दहाय माने नोंथांमोननिफ्राय जों मिथिनानै लाबाय जे मा मोनदों मा मोनाखै, अरुनदय बेसेबां मोनदों मोना, जोंहा रेकर्डबो दंखायो ना होमबा। बेनिफ्राय आं दिनै बुंगोन बे रेकर्डआ जोंहा दंखायो, गोबां नोंथांमोनहा मोनबावनांगौ दं। दहाय आं न'खौ जेरै बुंदों, अरुनदयाबो मोनबावनांगौ दं। रेसन कार्ड, रेसन कार्डआबो बिराद माने सिरियास खोथा। प्रमद बर'आ होनदों रेसन कार्ड मोनै मानसि थानो नाङा गोरिब मानसिया। बेखायनो दाखालि लास्ट एखेबारे गिदिं गिदिं सोर रेसन कार्ड मोनदों मोनाखै बेखौ लिस्ट खालामनानै नै दाखालि रेसन कार्ड राननाय जाबाय, नङा होमबा? बे आरो पर्यायक्रमे लांबाय थादों बे। दा जोंनिया जाहैबाय मा देरसिन खोथाया रायजोफोर, हो हयथ' नोंथांमोना साननो हागौ बिटिआर सरकारा प्रमद बर'नि सरकारा आंनो मा होखो, आंनो मा होखो, आं मा मोनखो, बिदि मोनसे कुइसना थानो हागौ। नाथाय आं बुंगोन बोसोरथामल' जादों, बोसोरसेयाथ' मावनो मोनखायाखै। बे बोसोरनैनि गेजेराव, बोसोरथामाव बोसोरनैल' मावनो मोनदों, बेनि गेजेराव 17 बोसोराव जेखौ बिपिएफआ मावनो हायाखै, आं दिनै आङो नैबे फोथाराव गसंनानै बुंगोन, आङो रबिराम उजि, रबिराम ब्रह्म थगायनानै लाब गैया। जे बाथ्रा जे खामानिखौ प्रमद बर'आ मावदों 17 बोसोराव हाग्रामा बेखौ मावनो हायाखै। बे देरसिन बाथ्राया जाहैबाय मा, आन्दलनजों लोब्बा थानाय गहपुर सनितपुरनि रायजोफ्रा आन्दलनाव मैखोम बाहागो लादों। खमबाबो 500 जन मानसि थैदों, बेयावनो थैग्रोदों। बिसि सुक्ति जाबाय, बिटिसि सुक्ति जाबाय, बै एरिया थालांदों। बिराद दुखु दाहा। दिनै प्रमद बर'आ एनडिपि आरो एबसुनि सुक्ति खालामनायाव दिनैहाय सीमाया बारायबाय। मालाबा मालाबा बुंदों हाग्रामा बिथाङानो बुंदों, बिपिएफनि मानसिफ्रा बुंदों हो सीमाया बाराया होननानै बुंदों। एक इन्सिबो सीमाया बाराया, प्रमदा थगायबाय, थगायजाबाय, बिटिसिखौ फानबाय, माबा माबि बाथ्रा बुंदों। अब्ला जों बुंदों, जोंनि नेता इउजि ब्रह्म सारमोनहा बुंदों जेबो नार्भास जानांगौ गैया, बिसोर मिथिया, बिसोर बिर'धिखाय बुंलाबायदों, मानसिफोरखौ मिसलिड खालामनो प्रपागान्दा खालामदों, समानो बिनो फिननाय होगोन होननानै बुंदों। दा मा जाखो? दावराव देख्रेब नार्जारि, दतमानि अमर सिं ब्रह्म बिथांमोनहा मिथिया हसिया ओरैबायदि अस्थादि खालामबाय, बे सुक्तिनि एकर्ड पेपारखौनो लानानै ओरैबायदि मिडियायाव बुंबाय। बिथांमोनहा बेसेबां सिरियासलि माने स्टाडि खालामदों आंहा सन्देह, प्रपारलि बिथांमोनहा स्टाडि खालामाखै। बुंबाय जे खुनु दिन बाराया, सीमाया बाराया। आरो सोरबा सोरबा बुंबाय बिपिएफनि नेताफ्रा, जुदि सीमाया बारायोबा आं बिटिआरावनो थाया। दा मा जाखो? सीमाथ' बारायबाय। आरो दहाय होनदों मा, माखासे गामिया हाबबावनांगौ दं, नटिफिकेसन होबावगोन। सनितपुर गहपुरनि ओनसोला हाबबाय, दिनै बिथांमोना सिरि थाबाय, नङा होमबा? बाथ्रानो गैलिया, बिथांमोना सिरि थाबाय। आरो बिथांमोना मा बुंबावदोंमोन, जोंनि रायजो राजाफ्रा मिथिनानै ला, आथिखालाव जोंनि रायजो राजाफ्रा नैबे ससियेल मिडियायाव नुनानै ओरैबायदि माने कनफिउस जायो, गोनो गोथो जायो, सन्देह जायो, नंगौ होननानै सानो। बिथांमोना मा बुंदोंमोन, बिटिसिआ बा प्रमद बर'आ साख्रि होनो हानायनि क्षमताखौ फोजोबबाय, आसाम सरकारनो हरफिनजोब्बाय होननानै बुंदों। दाख्लै मा जाखो? आसामनि मुख्य मन्त्रि स्वयं आसामनि मुख्य मन्त्रियानो बुंबाय, आरो दा बिटिसि सरकाराबो फोसावबाय, बावैसोनो बिटिसि सरकारा एपइन्टमेन्टनि थाखाय इन्टारभिउ होगोन। बुङाखै होनबा? बेयावबो बिथांमोनहा सिरि। आरो बिथांमोनहा बुंबावदों 16था डिपार्टमेन्टखौ लायनो आसाम सरकारनो हरफिनजोब्बाय, साख्रि होनायनि क्षमताबो जोब्बायनो, सीमाबो बारायानो। नाथाय बिथांमोननि उल्थाजों बिथांमोन बुंनाया मोनसेबो सयथ'था गैया। आरो 16था डिपार्टमेन्ट हरबाय होननायाबो 100% मिसा। डिसिनो क्षमता होबाय होननानै बुंदों, सोर बुंनो हागौ डिसिनो क्षमता होदों होननानै? डिसिनो लायनो 16था डिपार्टमेन्टखौ मावनो क्षमता होबाय। बबाव स्टाडि खालामो फालाय? माखौ स्टाडि खालामो? मानो नंखाय बाथ्रा बुङो? डिसिखौ जोङो बाहायदोंसो, प्रमद बर' बाहायदों। मानो बाहायदों मिथिगौ? 17 बोसोराव मानसिफ्रा स्किम लाबोनानै कन्ट्रेक्टारफ्रा 10 लाखआव 1 लाखनिल' खामानि मावो। सोरबा देवानिफोरजों रानलायनानै जायो। नैबेनि थाखाय प्रमद बर' सारा बे फैसाफोरखौ जाहाथे प्रपारलि बाहायो बेनि थाखाय डिसिखौसो नायनो होदोंमोन, नायनो होदों जाहाथे कारापसन जाया, बांद्राय कारापसन जाया। खारन बिदि जुदि नायलायनाय गैयाबा सोरबा इएमाबो जानो हागौ ना, नङा होमबा? इएमजों थिखादारजों रानलायना जानो हागौ ना, नङा होमबा? पार्टिनि मानसिजोंबो रानलायना जानो हागौ ना। बेखायनो रियेल डेभेलपमेन्ट जुदि जानांगौबा, रायजोफ्रा जुदि उन्नति जानांगौबा गभर्नमेन्टनि थाखाया प्रपारै बाहायजानांगोन। नैबे सेन्सनि थाखायसो डिसिखौ माने मनिटरिं खालामनोसो दायथ' होनाय जादों।